सिगुन फुलि गायबाय दिनै बिराद सान्दुं बाजौ पिस दङ गासै गायजोबथारनांगौ मानसिया साथाम साब्रै साबा सय सात आठ नय 10 जन 11 जन मानसि रोगानांगौबो गोजानथार मनाजोंसो रोगानांगौ बिराद जारलासो मेंनानै उन्दुदों दै जोङो दंफां फुलि गायग्राफ्रा नै दंलाजोबो सोरबा उन्दुवाखै ओरै उन्दुलाजोब्बाय ओरैबो उन्दुदों जाय जेरै हागौ उन्दुदों सोरबा ओंखाम जानो थांबाय दा नेगासिनो आरो जोङो ओंखाम जानो थांग्राफोरखौनो गरमखाय माने थांनो बाबाय दसे उन्दुबाय जोङो दंफां सायाव फुलिया नै सासे बोथ्रोदगासिनो दङ नै मनाजोंसो रोगानांदों मनायाव सोनानै बाननांदों आरो बिराद मोजां उन्दुनो नै साया 500 दाल दङ दिनै गायजोबथारनांगौ बेखौ बेनि फुलिया फेन्सिं थारजोब्बाय आरो ओइजाय 5 बिगा दंमोन नामा 5 बिगा दं गासै गायजोबथारनांगौ दा नै जों उन्दुनायखौ मोजां नुना फैगासिनो दं सासे मानसि ओंखाम जानो थाङाखै बेबो हाल हगारनानै एकदम मावगासिनो दं दाबो नै माबा खिन्थाफैदों जों गायनाया जायाखैनो दा ओंखाम सोंखाम उखैया बियो ओंखाम उखैनायखौ बाद दोन नोंसिनि बे माबा गायनाया मा होनो दंफां गायनाया जायाखै जा साबदों थेवबो रोजा जानाय बायदि मोनदों माथो आदसा दा माखासेफ्रा बुंदों माने सिगुन दंफाङा बिराद गोबावजोंसो मोनो नालाय बोराय माखाया माने गायनो बादोंमोन आरो आंथ' जों मोनजालांनाय नंला सिगुन गायनायखौथ' आंथ' सानो खोनाबाय औ नोंसोरनि खुदियाफ्रासो मोनहैगोन बे हिसाबै आं गायजानो बादों जाहैदों आरो फिसालाफ्रासो मोनजाहैगोन नालाय दा गायग्राफ्रा मोनजानाय नङा दा बै समाव गथ'फ्राबा माबायदि सामलाय खालामगोन औ दा बेखौनोथ' बुंनो हाया बैसोरनि आमोलाव दा नै जोंना मोनजालांनोबा नोंसोर मा गायनांगौमोन होननानै बुङोबा बेवहाय कबि आलु नङा ओमफ्राय गाम्बारिबाबो मोनजालांगौमोन औ सिगुनाथ' आपनार नाय खमबाबोथ' 30 बोसोर 30 बोसोराव इसेबां जाहैस्लाबबावनोसो नंबावा जानाया बबेबा फांनै जागोन एसे मिडिलनि माने होनना बुंबा माने रोजा जाबायना बेयावथ' बेयाव रोजा जानाय लोगो लोगो बे देरनो चान्स गैया मिथिबाय मथा मथि माने 12 फुटाव गायोब्ला आपना 30 बोसोराव खामानि जाहैगौमोन दा जिबायदि रोजा 30 बोसोराव खामानि जाहैया माने नोंसिनि साननाय बायदि जाहैया 12 फुटसो होनदों होनबा 12 फुटसो होनदों आङो जोङो गेजेराव थसे साफा दानफायसै उनाव थसे दानफायगोन दा 8 फुटाव गायदों नालाय माने जायाखै जाहैदों दायो दानिफ्राय थारमाने ओरैबायदि खालामदों प्लानआ जाहैदों जि दंफाङा माने बै समाव फुलिया गाज्रि जागोन बेखौ दानफायदो नामा गोजौ जागोन माने दंफांथ' गासिबो थाजोबखाया नालाय जासाबगोन दा थेवबो नोंसोरो उनावहाय दंफांखौ दाननो एसे बोरैबा मोनगोन दा जोंना सारा बुंफैबाय माने 12 फुटाव गायोबा दंफाङा थाब देरो ओमफ्राय दा ग्रुपनि मानसिफ्रा जाहैदों 8 फुटाव गायबाय ओमफ्राय नायनानै बेखौ गेजेरनिखौ जेनेबा रेजेक बायदिखौ दानना होसिगोन जाहैदों आरो उनावहाय बेबायदि आरो फर्मुलाया लस जाया जानायालाय जों बन मोनखागोन नालाय बेखौ दा 17 थाखाल'सो लादों जोंना नै फांसेयाव नायदो नै 17 थाखाबाबो नोंसोर बै समाव दाननो मोनगोनब्रा बेखौ जों मोजांखौ दाना
दा गासिबो जुदि मोजां जायोबा नोंसोर बोरै दानगोन मोजां जायोबाथ' दोनजोब्बाय दा बेखौनो मोजां जायोबा दोनबाय माने बुस्थुआसो देरनाय नङा दा गोबां बेबो माला देरा दा गोबाङानो बिदिनो साननानै माने दंफांफोरखौ गाया आरो 30 बोसोर गाहाम जोङो दा जोंनिया आफानियानो मोनजालांनाय नङा होननानै गाया माने दा गावनिल' थाखाय गायबाथ' मावबाथ' जानाय नङा नङा होमबा होमबा जों गथ'फोरखौ स्कुलफ्रावबो फोरोंनो दरखार गैया बेबायदि सानोब्ला आरो खोथा मोनसे दस्रा दंफां हाजायाबाबो बे हाजायो गाम्बारियाबो हाजायो जायखिया गायना दोनसै मा जायो उनाव ना होमबाबो गाम्बारिनिफ्राय होमबाबो जोङो जेनेबा साबसिन दामा साबसिन दा दंफां लाइफांखौ फोजोबस्रांगासिनो दं बे हिसाबै माने एसे हा खालियाव जेबो आबाद जायै हिसाबै जोङो गायना दोननाय जासिगोन आरो आंबो गायनोसै नामा मोनजानाय मोनजायैया उननि खोथा जायखिया सोरबाफोर गायनो अनदोंब्ला नांगौबा बे सेर सोरहाबाफोर बिदिनो हा खालि दङबा गायनानै दोन रायजोफ्रा उनावहाय माने खामानि जागोन आरो मोनसे नङा मोनसे खिन्थु माबाखौ जायोना गाम्बारि सानै थांनानै मैसोखौ सासे मानसिया जोंनिया दानजेनबाय दानबा दाना गिबायना दानबा दाननानै बै खुथिनि फैनायखौ रायजोखौ लेंबाय आदसा माखालि बुंब्रा मोसौखौ दानबाय आं होनना बुंबाय बर'फ्राथ' जाग्राखा अब्लाबो बे समाव गियोमोन माने फार्स्ट मावजेननाय फार्स्ट दाननाय नालाय दानदोंबो दानदों मा खालायदों नैबेखौ दानख्रुमना लाबाय मोननैखौबो सिगां आथिंखौ होमबाबो होसोयो मानसिखौ उफाय गैया हा गिदिर गंफ्रा ओमफ्राय सिगाङावबो थांनो हाला गोदोना दानस'नोबो ओमफ्राय दाना मा खालायबाय एकदम बै बिहारिफ्रा जं लाङै लाङै दोनहैयोमोन बेजों जंजों खुबैबाय होमबाबो हाया एकदम बुथारनो ओमफ्राय बोरै जेने थेने खायजा खालामनानै दांना होनाय बिदियाव दाननाया गोदोनायाव ओमफ्राय बेवहायसो सेस माने रायजोयैनो होख्लायबाय ओमफ्राय दाना रानबाय हारा हुरा गासिबो फबजोब्बाय ओमफ्राय सियालाबो मेरलाथार बिराद सियाल दङ दसेनो जों फबनानै थांगोन नों आरो बुरफैलायगोन बिदि खालायो माने उपद्रब खालामफैथारोमोन आरो बे मैसोफ्रा मैसोआ एकदम उपद्रब माने जुखामबो थाला आसुबो थाला बेसरबो थाया ओमफ्राय टंक बाहादुरखौ लिंहरबाय जोङो लिंहरनानै जोंनावथ' गार' नेपालि बर' गासै मिलायना 70 घर ना 80 घर दङ दाना मा खालायबाय उफाय गैया लिंहरबा जोंनियाबो खेथिया बासिनांगौ नोंसिनाबो मैसोआ बासिनांगौ मैसोखौ नायनांगौ मैसो बिगोमाखौ लिंहरबाय माने ओमफ्राय हराव नोंसोर बेंनांगौ जोंनि खेथिखौ जोंनाबो खेथिया बासिदों नोंसोरबो मोसौ जाबाय जों दा बिदि बुंबा जागोन जाबाय ओमफ्राय जागोन होननानै मा जानो मैसोनि खोथा आथिं गोनां आरो बिसोरबो थाफैया लावखारफ्राबो थाफैया लावखारा खुथि गंसेयाव 10 जन गाहाम दङ बापरेबा 10 जन गांसो लायग्रा मोसौ फिसानो होमबा बे 600-700 मैसो नालाय आरो बे खुथि गंसेल' दङना 10टा 15टा खुथि ज' सोरनाबा 300 सोरनाबा 400 बिदि आरो ओमफ्राय दाना मा जाबाय उनाव आरो खेबसे लिंहरबावबाय जोङो मा जागोन जोंथ' बेबायदि हगारबाय थाबा मोसौखौ दानगोन बिसोरबो जाबाय र' नायबावो दाना बे मानसिखौ दानना जाग्रोबायना जोङो आन्दाज मोनासै दाना आरो बेबायदिनो मा खायदा खालायबाय जों एकदम लामा हाखर जावै दिनै होनानै होबाथ' फोरबो बिसोर लामाखौ मिथिबाबो गिनानै खारनानै गाब्र'होयो हाखराव हाग्रानिया थैनोबो गाया बिदि बरायबाय नालाय बहाय दानसोमबाय खायसेखौ बहायनो मा खालायबाय ओमफ्राय दानथ' बिसोर खेसोबायना नुबाय माबाया सिनिमासोआ ओमफ्राय दाना फैबावबाय आरोबाव जोंखौ मिटिं खालायनो फैबाय आरो ओमफ्राय मिटिङा जाबाय मिटिंखौ जाब्ला जोंथ' आगोलाव नोंसोर बुंखादोंमोन ना जोंनि खेथिया बासिनांगौ नोंसोर मोसौआव बासिनांगौ नोंसोर मानो मानिया जों दानखागोन होननानै बुंदों ओमफ्राय दाना बिदि होनब्ला बेसेबां दाननानै जानो नोंसोरलाय होनना बुंदों नों मा खालायनो जोंखौ दाननानै जाबा जोंनि खेथियाव हाबबानो जों दानगोन एबार जाबाय जों नों खेसेदोंथ' जोंनि माबायाव खेथियाव हाबबानो जों दानगोन होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय बिदिनो आरो दानबावबाय
दाना खुला मेला सानमान दानबाय जोङो दानबाय एक गोलाव मानिथारलाबा मानिथारला न'सेयाव मासे दाना जाग्रा जालांबाय गोसोबायदि दाना सासे एग्रिमेन्ट बायदि सानै नेपालि लाव 70 सननिफ्राय 76 सनसिम जों थादों बेवहाय 1976 सनसिम थादों 70निफ्राय दालाय 6 बोसोरसो 70 सनाव थांदों ओमफ्राय 70 सननि 72 ना 73 सनाव सुक्रमनिया जन्म बेयावनो जन्मबाय बेबो बिसानि न' खाथियावनो दांबाय दाननाया मैसोखौ दा बेबायदिनो उफाय गैया बे लावखाराथ' फैबाय साला गार'आ मा सानखोथाय बियो जिरायदों आरामनो न' सेराव बे लावखारफ्रा नोंसोरखौथ' मैसोखौ दा हगार होनदोंमोन नोंसोर मानो हगारबाय थादों 41 बिसोरबो दुगाथार मानो हगारा 40 बोसोरनि सिगांनि खोथा बुंबाय बे रुवा खाथियाव दंखायो रुवाखौ लानानै दांबायना देनाया मानसिखौ एसेल' देलुनायखायसो मानसिखौ देथारबाय माने मानसिखौ दांबाय देनाया लावखारफोरखौ होब्बाय खारनाया दाना देजानानै ओमफ्राय खारबाय नाङाखिसै ओमफ्राय दाना बिहारि सिहारि जों बयबो मिथिं जाबाय होनांगौ जेसेबां हायो नांगौ जेल जाजोबगोन थेवबो जोंना खेथिया लस जानो मोना जोंनाबो लस जानो मोना मा मानसिनिमोन मैसोआ बिहारिनि दं नेपालिनि दं अनेकनि दङ बङालिफोरनिथ' नुवाखै नेपालि बिहारियानो बांसिन सासे राम जनम होननाय दङ बिनि मैसोआथ' हाग्रानि बादिजोबसो महा गिदिर बिसोरथ' सिनायालै बिसोर गावसिनि मैसोखौ ना बे मा खालायो बिहा आरो थखन गंसे दंखायो गिदिरनो बेनिफ्राय गावसिनि बै बिहारि माबा खोमोन गोनां कम्बला बेखौ गांसे लाखायो बे ओमफ्राय जोंना थांसिगोन थखनखौ लाना थांसिगोन ओमफ्राय जिथिंजाय मैसोआ थांगोन बिथिंजाय माने उन्दुना थायो ओमफ्राय ओरै होहरनोसैलाय बिदि खालायबाय थायो हराव गुमो बियो मैसोआबो बेना फुस्थासिन आच्छा दाननोबो हाया जाहाथा माने हरावबो जायो आबादखौ बिसोर हरावसो बांसिन जायो मैसोआ हायाना ओमफ्राय दाना बिदिनो बादि नांनानै दाननानै ओमफ्राय जोंजों एसे जेनबाय नोंस्रा बांसिन जाबायबा संख्रिया ओमफ्राय जेननानै मा जाबाय बोसोरसेखालि ओरैबायदि जालायबाय बे साफरियाथ' खमबाबो 5 किल'मिटारमोन ब्रह्मपुत्रा 5 किल'मिटार 6 किल'मिटार बारोसोमोन बेनिफ्राय ओरैबायदि माने माबायाव 75 सनाव ओरैबायदि जाबाय मोनसे बानफा 350 आग्लायबाय दंबावखोमालाय नै गसोआव माबेलाय 10 थाखा बेसेबां आग्लायखो बेनि 360 फासस'नाब्रा हाजारसे दंमोन हाजारसेयाव 360 बासिबायना जाबाय माथो एसे बुरजायैनो जोब्बाय जोंना नै सिगुन फुलि गायनाया 347 दाल गायखांबाय एसे थाबावबाय गरमखाय नै गायजोबनो हायासै थांबायानो नै मोनहैबाय थांग्राफ्रा दायो थांनायनि लामायाव लाबाय जोंबो नै साहा फुदुंना होग्राया एसे लेट जाबाय नै थांबाय थानोसै चलो चलते बारलांसै आयै नांथाबायलै नांथाबाय जाबाय दानाबा बेखौबो नांथाबबाय आरो गामसायावबो नै गैलालै सेस बिराद मेंबाय लोमजादोंसोमोन आङो एखेबारे उफाय गैया होमबाबो जेने थेने रायजोजों थाफाबाय सान्दुङावबो ओंखारनो हायाखै ओरैबायदि गरम बापरे बा न'आवथ' बिदि मावखायानोसै मोनबाय खिन्थु दिनै थेला दिनैनिफ्राय मावथ'ला जाहैदों हाजिरा होसिगोन आरो हाजिरा होयोबा
साब्रै साबायानो जायो जुदि ग्रुपैनो ओंखारोबा गोबां लस जायो माने बायदि बायदि खामानिफोर दङ गामियावबो राइजिं खालामनानै थायो आरो ग्रुपआवबो ओंखारनांगौबाथाय हारसिं हारसिं मानसिया हेरेसमेन्ट जाद्रायो माने ओरैनो थांनोसै स्प्रिट लोंबाय साहा लोंबाय मेगि जाबाय डेन्जार जाबाय दिनै दे सलाय दे आंनो खोन्थाथारनांगोन नों सलायनानै माथो हमथालायनांगौसो रोंबाय दे हाबाय बालाजों नङा हामारबायलै गोजोनथाव बाबुआ गायनानै बासिबायलै गायनो हाजोबासै नै बिराद बरिया थालांबावदों ना जासिगोन ओइ गेजेरजों हायोबा एसे गेसें खालामलाय दै सारनो दा सप्तासेसो जाबाय खोमालै ना दोनफैनाया सप्तासे बारबाय बैसागु बायनानै दोननाय बेयो आं गिसिं लोंखादों सिगां एकदम फिसासोमोन बेयो नै लोगो देरबाय दै लुना होबावनोसै दा दै लुना होनोसै